गोदौबाय नै, दै गुदुङावहाय गोदौखांनानैहाय लाबोबाय आं बोखांनानै। दा बेखौ गोदानोसै। थ' गुदुंलाय बेखौ गोदाथ'नो हानाय नङा, सिगां बेखौ गोदाग्रोनायसै। मैयाव आङो एसे रेडि जादोंमोन लोगोफोर, बायहेरायावहाय ओंखारनो होननानैहाय। दिनैहाय स्पेसियालि जानो होननानैहाय बायहेरायाव ओंखारनो रेडि जादों आरो अखायानो थामिनायानो गैया। नै आङो 2 घन्टा सिगांनो आङो रेडि जादों, फ्रेस जादों एसे ओंखारनो, साथाबो लादों। नै बोरै थांनाय आङो, होमब्लाबो एसे सेस्था खालामदों थांनोहाय। मानो होनोब्ला मावनांगौ टाइम जाबाय, जानांगौ जाबाय, जायालाथ' जों थानो हायाना। अखायानो नाय नै लोगोफोर, अखायानो रिपि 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 अखा हायो। बहाय अखाखौ सिनायस्ला मानो गिलि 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 गिलिनो लाबोनाया आलादा। स्पेसियालि जानो लुबैदों, स्पेसियालि जाने। अखा गैलै लोगोफोर। नै आङो थांनायसै आरो बे गस्लाखौ आङो गोबाव दिननिफ्राय गानाखैमोन, दिनै गानबाय। नै गेदेर जायोमोन सिगां आरो दा मोजां जासै। नै आरो समायदोंना समाया बे गस्लाया आंखौहाय? अखा गाबाय नै लोगोफोर, साथाया नांस्लाबाय होनब्लाबो लांफानायसै। ओंखारनाय लोगो लोगो अखा हाबावबाय नै। बनि अखाया बिदिनो, होमब्लाबो थांनाङाय, मानो होनब्ला नांगौ, जानांगौ। बिनि जुनैहाय आङो थांबाय, ओंखारबाय नै। आरो मा मा लाबोआ जासै, नांगौआलाय जोबखा आरो गैयाबो मुवा, गोबां जिराद मुवा लाबोनांगौ। थांनायसै लोगोफोर। नै दा आरो गारि स्टार्ट खालामबाय, लायनायसै। अखालाय हागासै, जोंहा अखाखौ नेबाय थानो हाया। जोङो मुवा लानानैहाय थांफिननोसै। साइदुङा जि मोजां दुङा होबाय दाने। थालिरफ्रा मारै फानो बनाय नै। जोंनि लामाया बेजों नागदाथिङै। वाव, सफैबायबो जोङो। गाखोयै गाखोयै मेंफैबाय आङो, बाव थाथ'बाय। नै फैफिनबाय जोङो, मेंद्लायबाय आं सिरि गाखोयै गाखोयैहाय। उफ, होमब्लाबो मा हा हा उफ, मेंबाय मेंबाय आब'आ। नै बे जाहैबाय बेदर आरो पापर आरो बहाय माइरं दङ। नै बियो लोगोफोर, आरो मोनसेखौहाय दैयावहाय सुनाङाय बेखौहाय, आरो बेखौ गोदाफामाय गोरलै गोरलैनो देद्राय देद्राय। दैयाव लखबबाय आङो बेखौहाय, नै गरम खालामबाय बेखौहाय दै गुदुंनो, ओमफ्रायहाय गोदानायसै गोरलै गोरलैनो। बेहाय बिबु जानो लुबैनायखाय बिबुबो लाबोबाय आरो मोदोमबो लाबाय, 1 किल' लाबोबाय आरो जानायसै। गोदौबाय नै, दै गुदुङावहाय गोदौखांनानैहाय लाबोबाय आं बोखांनानै। दा बेखौ गोदानायसै। थ' गुदुंलाय बेखौ गोदाथ'नो हानाय नङा, सिगां बेखौ गोदाग्रोनायसै। मोखां गानानै भिडिअ गोदानायसै आं दिनैहाय। गोदाखानायनि होमब्लाबो गोरलै गोरलै गोदाना, गेदेर गेदेर नाखौ मोजां मोना आङो। लखबना लाबाय आङो। ओमफ्राय बेदरा बेखौ नै बेदरनाबो आंनि बोराया गोदाया, आंनि हासबेन्डआ, आङो गोदायो आरो आं बिनि गोदानायखौ मोजांबो मोना। गोदाखांबाय बेखौ, दानि बेखौ फोसाबनायसै। सिखाबो बथ्राथार नै, माबा हा ओरै हाग्रासो गोदाजाया बेगेंखौहाय, बिदिनो थाथोंसै।